जनाय हालामनि 1 नं माइदांस्रि गामिनि आनन्द मुसाहारिनि नखरा दिनै गंसे समायना ब्रह्म मन्दिर बेखेवदों। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि 1 नं माइदांस्रि गामिनि मुस्रि आनन्द मुसाहारिनि नखराव गोबाव समनिफ्रायनो गोबां नाजानायनि गेजेरजों गावनि नखरावनो लुफुंनाय गंसे समायना ब्रह्म मन्दिरखौ दिनै बेखेवबाय। ओनसोलनि दैदेनगिरि मेलेमजिबि आरो रायजो राजाखौ लानानै गाजा गोमजायै दिनै आनन्द मुसाहारिनि नखरा ब्रह्म मन्दिरखौ बेखेवदों। बिथां आनन्द मुसाहारिनि नखरनि ब्रह्म मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों। बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आचार्य मुस्रि लीलाकान्त ब्रह्म बिथाङा। लोगोसे हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लादों बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म, गाहाय नेहाथारि गपाल ब्रह्म, बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि जयनाथ ब्रह्म, जनाय आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि लकिराम बसुमतारी आरो नेहाथारि कितिश्वर नार्जारी आरो जनाय दखरा एबसुनि आफादगिरि मन'राम मुसाहारि लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। ओम सतगुरु। दिनै इन्डिजिनास निउस चेनेलनि गेजेरजों बहाय फैनानै बे मन्दिर बेखेवनायनि हाबाफारियाव जुदि खौरां लांफैदों, बिनि थाखाय सिगां गिबियावनो आङो बे इन्डिजिनास निउस चेनेलनो गोरबोनि साबायखर होबाय। बेबादिनो मानसिफोरखौ मोजां हाबा मावनायाव थुलुंगा होनाया जादों निउस चेनेलनि मोनसे जोबोद गोनां खामानि। दिनै बे ब्रह्म यज्ञालय बा सिबिसालिखौ जोंहा बे जनाय आन्चलिकआव बेंखनाव थानाय ब्रह्म धर्मनि आफादनि गेजेराव थानाय बे माइदांस्रि गामियाव आफा आनन्द मुसाहारिया गावजों लोगोसे गावनि फिसाला 3 ब्रह्मा विष्णु महेश्वर बायदि फिसाला 3 बे आफा बे गथ' गथायनि गासिबो इनकामखौनो गावनि थानायनि न'खौनो मोजां लुग्रोआलासेनो नैबे इसोर सिबिनाय न'खौ ओरैबादि मोखाङाव बयनिबो नोजोर बोनो हानाय मेहेर गोनां जे सिबिसालि दिनै लुनानै दिहुनदों, बेयो जों मानसि हारिनि बयनिबो बाख्नायथाव अनजाथाव आरो मोनसे गोजोर मोनसे नेरसोन। ओंखायनो बे मन्दिराव सामफ्रोमबो मुलुग संसारनि 4 मुथि जिबिनि दिनै मोजांनि हाबा जागोन। अर्थात यज्ञनि गेजेरजों मुलुगनि बार मण्डलखौ सोदांनानै आरो गाव गावनि गोरबो गोसोखौबो सोदांनानै अरायबो सैथोनि गियानजों गाव गावनि जिउ खांनाय आरो मानसि हारिनो दिन्थिनाय आरो बयनिबो गेजेराव मोजांनि मोनसे आबहावा सोरजिनायनि थाखाय बे मन्दिरा दिनै मोनसे मोजां जोंनि थाखाय बिदिन्थि। बेबादि धोरोमजों गोरोबनानै मानसिनि जिउआव जे बेबादि हाबा मावनो हादों, बे एसे एनैल' गोसो गुवार गोरबो गेवलां इसोर सिबिसुला सैथोजों सोलिग्रा मानसिनि बे गिदिर मोनसे नेरसोन। ओंखायनो आं दिनै बे आफाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि बोसोनगिरि महरै दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि बोसोनगिरि महरै आफाखौ रोजा रोजा साबायखर होयो। आरो बेनि गेजेरजों जाहाथे सुबुं हारिया इसोरखौ सिबिनायनि आरो इसोरखौ मोजां मोननायनि आरो सैथोजों सोलिनायनि जे मोनसे आबहावा आरो जि मावखिन्थि, बे फुं मोनाबिलि बहाय मुलुग मोजांनि थाखाय अरायबो बयनिबो थाखाय बहाय यज्ञ होनानै बार मण्डलखौ सोदांहरनानै सानजा सोनाब सा खोला जेरैबो अर ब्रह्मआव होनाय मुवाया उनावहाय बियो मोदोमफ्रु बेसाद महरजों जोंनि मानसि हारिनि लोगोसे गासिबो जिबिनि जे मोनसे मोजां बार मण्डल नांगौ, बे बार मण्डलखौ रानना हरनाय आरो लोगोसे गोरबो गोथार खालामनाय बे हाबाफारिया बे मन्दिरनि गेजेरजों मुलुगाव जाफुंगोन। आरो बयबो बे मावखिन्थिखौ नोजोर लाखिनानै जों जाहाथे मानसिनि जिउआव बेबहारिक आरो पारमार्थिक मोननैल' खामानि थायो, बे बेबहारिक खामानिखौ जोङो जाहाथे मोजाङै मोजां मावनोब्ला जोंनो मा नांगौ? इसोर सिबिनाय गियानखौ नांगौ। होमब्लासो जोंनि नैबे जिउ खांनायनि हाबा मावनाया एबा जोंनि सोरबा बिजनेसमेन
सोरबा साख्रि, सोरबा आबादारि, सोरबा जिखि खामानि मावानो गावबा गावनि खामानियाबो होमबाना मा जायो मोजां जायो। मानोना इसोरखौ सिबिनाय गियानजों जि मानसि हारिनि थाखाय मोजां मावगोन जों बयबो मानसिनि थाखायसो साफा साफा मावथि। ओंखायनो दा गावनि जिउखौ खांनायाव जेरखम बायदि मोननै खामानि, बे मोननै खामानिया बेजोंनो बेबहारिक अर्थात जोंनि जिउ खांनायनि हाबा आरो मोनसे जों इसोरखौ सिबिनाय हाबा। बे मोननै हाबाया बराबर थाङोब्ला होमबाना मानसिनि जिउआव फेलें होनाय जिनिसा फैया आरो गाज्रिया जेब्लाबो बाहाय जायगा लाफैनो हाया। जेरै दाउआ गांखं फारनैजोंसो गोजौआव बिरनो हायो, थिग बेबादिनो मानसियाबो नैबे गावनि जिउ खांनायनि खामानि आरो इसोर सिबिनाय खामानि, बे खामानि मोननैखौ लानानै जुदि जिउआव गावनि जिउखौ दैदेनोब्ला बे सुबुङा, बे न'खरा, बे समाजा, बे हारिया जेब्लाबो मुलुगाव जेरैबो सानसे बेलासे मुस्रि गोनां हारि जानो हायैनि जेबो बाथ्रानो गैया। ओंखायनो आफाया दिनै मानसि हारिनो गावनि जे मोनसे मोजां हाबाफारि जिउ दानायनि, जिउखौ मोजाङै गोथारै खांना लानायनि आदर्श मोनसे खिन्थादों। जोबोद जोबोद साबायखर। आरो आफाया अराय बेबादि मावखिन्थिनि गेजेरजों सुबुं हारिनि गेजेराव बेबादि मोजां खामानिखौ मावनानै खिन्थालांनो हाथों। आफाया जिउ गोलाव जाथों, न'खरा जेरैबो सुख सान्ति जाथों। गोदान बोसोराव बांला 1431 मायथाइनि बे गोदान बोसोराव आफानो आं गोरबोनि साबायखर होबाय। लोगोसे बयबो रायजो राजानोबो देग्लाय गोदान बोसोरनि आं गोसोनि साबायखर आरो इसोरनि खाथियाव आरज गाबबाय, जाहाथे देग्लाय जेरैबो बे मुलुग संसारा गोजोन थासारिनि गेजेरजों बयबो जै जै मै मैयै अनलायनानै संसाराव जिउ खांनो हाथों। गोजोन्थों। ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम सतगुरु। खुलुमबाय। आङो सानजा जनाय 1 नं माइदांस्रि गामिनि आनन्द मुसाहारि। आङो दिनैसिम 22 बोसोर सम जाबोबाय प्रसारक महरै हाबाफारि मावबोनाया। बेवहाय आंहा 2000 सननि सिगांनिफ्रायनो मन्दिर बानायनायनि मोनसे खाबु लाबोदोंब्लाबो बे हाबाफारिखौ मावफुंनो हानाय जायाखैमोन। बेखौ सिमां मोगथां बायदि आं अराय सानखांबाय थायोमोन। दिनै आङो 2024 सननि एप्रिलाव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय एबा मन्दिरखौ लुफुंनाय जाबाय। बेवहाय मोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि आचार्य लीलाकान्त ब्रह्म आफा दङ अपेनिङाव। लोगोसे मोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि बारग' आफादगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म आफा दङ। लोगोसे जोंनिनो लखिमपुर जिल्ला मोखावै लखिमपुर जिल्ला डिस्ट्रिक्टनि प्रसार संसदनि नेहाथारि आफा गपाल ब्रह्म दङ। आरो लोगोसे जोंजोंनो थाफानाय, जोंखौनो बोसोन होनाय बोसोनगिरि आफा सानजा जनाय आन्सलिकनि ब्रह्म धर्म कमिटिनि आफा अबिनाश ब्रह्म दङ। दा बेवहाय मन्दिर बानायफुंनायनि मुल ओंथिखौ आंनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानो, बे मुलुगाव सानथ्र'हायै जिउ जिबिफोर दङ आरो बे जिबिफोरखौ सारिमुथि जिबियाव राननाय जादोंब्लाबो बिसिनि गांनाय उखैनाय हास्थायनायफोरखौ दाबो जों श्रेष्ठ मानब जिबना सुख'नो नागिरब्लाबो सुख'नो हायाखै एबा गोजोन होनो नागिरबाबो हायाखै। बेनिखायनो इसोरनि अननायाव जा एसे हायो बे मन्दिरजोंनो, सत्य सनातन ब्रह्म मन्दिरजोंनो न'खरखौ गोजोन होनाय एबा फिसा फिसौखौ गोजोन होनाय बा जिउ जिबिनि अननाय खाननायखौ गोजोन होनाय जा हायो फुं आरो मोनाबिलि बेहाय जयग' होनाय जागोन एबा सन्ध्या होनाय जागोन। आरो बे मन्दिरा आङो सासे बेक्तिया बानायनानै दिरुनदोंब्लाबो बेयो आंनि बेक्तिनि थाखायल' होननाय बे नङा। दा बेनिखायनो आं बेहाय बुंनो सानो, बे मन्दिरा जगत मंगलनि थाखाय एबा सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय, ब्रैमुथि जिउ जिबिनि गोजोननायनि थाखाय आरो गासै रायजोफोरनि अननाय आरो सिबिनाय आरो गोजोननायनि थाखाय आश्रम हिसाबै लुफुंनाय जादों बे मन्दिरखौ।
फुं आरो मोनाबिलि जायफोरा सम मोनो समखौ बेसेन गोसा होनानै फुं आरो मोनाबिलि बेवहाय जयग' होफैनो हागोन एबा सन्ध्या होफैनो हागोन। बयनिबो थाखाय दरजाया अराय खुला थागोन। बेखौ आङो दिनैनि नैबे अपेनिं खालामनायनि गेजेरजों आङो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय एसेयावनो।